নাঙ্গলের পার্টি তো অনেক কিছু আইসে বলছে উচ্ছেদ করবে কি করবে বলছে তো তাই তো गथ' जयनिंआ दिनै गैयाब्लाबो 200 जननि गोजौआव जयनिं लाबावदों दा जाय हक जोंनि इउपिपिएल दलखौ मोजां मोननानै बिथांमोना लोंगोर लोंगोर बिदिनो जयनिं लादों आरो बेबायदिनो बिथांमोननि बे ओनसोलनि मानसिफोराबो गोबां आंखौ बिजाथि महरै लुबैबाय थादोंमोन थिग हाइ लेभेला आंखौ बिजाथि महरै हरबाय बिनिखायनो गोबां बेबायदिनो मानसिफोरा जयनिं लाबाय थादों आरो बयबो आसा होदों बयबो इउपिपिएलआवनो थागोन आरो नोंथांजोंनो भट होगोन होनना बुंदों बेनिखायनो बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों बरायनानैबो लादों आरो नोंथांमोननि चेनेलजों आरो आं खावलायबावगोन जिहेतु सरकारानो इउपिपिएल सरकारानो फैखागोन बेनिखायनो सरकाराव थानानै सुबिदाफोरखौ लानांगौ बेनिखायनो बयबो जेन' जोंनि इउपिपिएल दलाव जगदान जायो आरो जोंनि आगन्तुक बे 22 तारिखनि भट होनायाव बेयाव ट्रेक्टर छबियावनो होनानै जोंखौ देरहासार आरो रासिननिफ्राय रासिन खालामो बे ओनसोलावथ' बिदिनो हाबाफारि हिसाबै बिदिनो गावसोरहा माखासे लामानि खोथा दङ लामायाथ' दाखालिसो जोंनि इउपिपिएल दलनिफ्रायनो मावना होखानाय दङ आरो बेजों लोगोसे माखासे ब्रिजनि बिदि जाम्फैनि आरो बेफोरनोसै आरो बेफोरखौ नायनांगौ आरो बे माखासे इयुथ्सनि फरायसाफोरनि दा बे साख्रिफोरनि बेफोरखौथ' जोङो जाय हक सरकाराव फैब्ला जोङो सरकारनि दैदेनगिरिफोरजों बा जोंनि लिडारफोरजों रायज्लायनानै जोङो सावरायनानै बेफोरखौ मावगोन रायजोफोरा बिराद अनसायदों नोंथांमोना दा ससियेल मिडियाफोराव नुगोन पुरा बेंफार दामलायनानै बरायनाय मोसानाय अखायावबो बिदिनो मोसालायनाय दहायसो बनगावआवबो गोबां रायजो राजाफोरा बिदिनो मोसालायनायजों बरायदों आरो बेबायदिनो जयनिंबो लादों आरो अनसायनायखौ नुदों आरो गोबां अनसायदों बे हिसाबै आसाबादि जोङो 100 आव 100 जों देरहागोन